नै थाखो मा खालामगासिनो बिथाङा खामानि मावगासिनो आरो खासेया हाजों गेलेगासिनो सियारा बाया इयो बिदि खालामो हाया इनै बालादोसो गेलेबावदो सियार बायगोन नै जोंहानि सायलाया नै माबा बानायगासिनो आरोना सां बानायबाय दं खासेया आदुरा जाना दं जोंहानि न'आ सायलाया न'आवनो खाखाना दोनबा बहुद रेहाय आरोना लोगोफोर हेल' गाइस खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बरायलायबाय लोगोफोर फैलायबाय आरोना मोनसे भिडिअ लानानै जाबादा भिडिअ दैलि ब्लग माने आङो बहुद गोबाव जाबाय आरोना ब्लग भिडिअ लाबोयैया बे साननैसे एबारनिफ्राय ब्लग भिडिअ नुबाय थासिगोन आंनि ब्लग भिडिअखौहाय समबो मोना नालाय बारा नायबाय थानोबो सम मोनाखैमोन बेखायनो ब्लग भिडिअ लाबोबाय थानो हायाखैमोन आरोना ओमफ्राय एबारनिफ्राय ब्लग भिडिअ नुबाय थासिगोन नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौ नुबाय थानो मोनसिगोन ओमफ्राय नै दिनैबो आङो स्टार्ट खालामलायबाय आरोना एबारनिफ्राय दैलि ब्लग भिडिअ नुबाय थासिगोन नै जोंहा मिस्टारा खामानि मावगासिनो गाबोन समनिया मिस्ट्रिफोर लिंहरलायनांसिगोन आरोना सायाव इथा हालायलायनोसै आरोना न'खौ साननैसो द्रप थालायबाय ओमफ्राय फैसानिबो प्रब्लेम जायो नालाय फैसा थाखाबो गैया नालाय ओंखायनो द्रप जि गरसे गरनै ओरैनो एसे लासै मावलांसै आरोना खेबसेनोथ' हाखाया नालाय फैसानि प्रब्लेम ओमफ्राय दायोथ' आरो फिसाला स्कुलावबो एडमिसन लाबावबाय बेथिंबो आरो ड्रेस एरि सुबावनो दङ आरोना दाखालिथ' जुथाल'सो बायबाय जरासेल' ओमफ्राय ड्रेस एरि सुनो दंबावो आरो मान्थलि फिस मा खालामनोसै आरो मिस्टारासो लोगोफोर आरो दायो सानजौफुं जालायबाय आरोना संनाय जानायनि टाइम जालायबाय ओमफ्राय दायो संलायनोसै नायनोसै मा संनाय जायो आरोना एख' गैया ओंख्रिबो ओमफ्राय दिनै आरो समबार जोंहा निरामिसबो एख' जाया आरोना सबाय दङ बेखौनो संनांसिगोन आरोना उफाय गैया लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबाथाय नायलांबाय थादो नै जोंहानि बेराया लांदां फाथां जानानै दं नै रिन्दाव रिन्सि बोथोराबो गरम जानो हमबाय सान्दुं थिं बेखिनियाव सान्दुंआनो नाङामोन आरोना गोजां बोथोराव दायोहाय सान्दुं नांसै आरोना सान्दुंनि टेनसन गैला जिफोरा रानजोबसिगोन आरोना दायोहाय सान्दुं नाङो नालाय नङाबाथ' जियानो रानामोन सुबाबो एकदम सायहा आरोना जेबो बुस्थु जायामोन दंफां लाइफां मैगं थाइगं जेबो जायामोन आरोना सायहाद्रायबो माने सान्दुंबाबो आरो नै माबाजोब्बाय रानखांजोबो आरोना बाराद्राय सान्दुंबाबो गाज्रि सायहाद्रायबाबो गाज्रि ओमफ्राय नै आंना खिलिबाय नै बरिया खिलिदों नै दायो थानाय गायनाया नै दासो गोरलै खिलिदों आरोना दै होनानै नै बिलाइ गोरलै खिलिबोदों नै माबायो मा होनो बेखौ कागज फुल नामा नैया बेखौ आङो हास'जोबना होबायमोन ओमफ्राय नै बरिया खिलिबोबाय आरोना खिलिनायजों लोगोसे माने थमबावदोसो नै बिबार बारगोनसो नामा दायोथ' बारनायनि सिजन गैलामोन आरोना बेहा डिसेम्बर फ्लावारा दायोथ' मा मोनफैदो फेब्रुवारि मोनफैबाय डिसेम्बरा बारगोन ना बारा मोनथिया आरो ओरैनोसो थमदो नामा हास'जोबना होनाया ओमफ्राय नै बिदिमोन ओमफ्राय नै जोंहा बेसरा मायाव रज'फैदों नै बिबार बारहांदोबो ओमफ्राय नै माबाया किसमिनटमोन ना किसमिनटसो ना तासमिनट मिथिला आरोना नै बरिया जाबाय आङो थानाय गायना होफैनाया फिसानो बिराद मोजां बारबाय नै बिबारा बेबो मोजां थांबाय बेनोसै आरोना हिन्जावफोरनि खामानि दैलि संनाय जानाय मावनाय दांनाय बेनोसै दैलि खामानि संनायनि टाइम जालायबाय संलायनोसै जोंहाथ' खोमसि आरोना नै लोगोफोर आं सबाइखौनो जानमारबाय आरोना सबाइल' नङा बेयावहाय दालिबो दङ आङो दालिबो होदेरनानै लगायनानै संबाय आरोना सबाइबो बे मुसुर दालिबो होद्लाबाय आं सबाइ गोजा नङा लगायनानै खारै संनोसै आरोना लोगोफोर बेखायनो आङो नै बिनखौ एवनानै होनोसै नै लोगोफोर बिना नै जा आराम दहाय आं नै बिना जि आराम ना खानानै लाबोदों दहायसो
ओमफ्राय बेखौनो एवनोसै आरोना एवनानै जानोसै बिनखौहाय सबाइ ओंख्रि संबाय ओमफ्राय नै जोंहा मैगङा दायो मेरला दंथ'यो आरोना मैयाहाय लाबोदों बाजारनिफ्राय धोन्दियाबो लाबोदों नै गाजरबो ताजा आलु फान्थाव नै बेयाव आरो मटर दं गायनोथ' रोंखायानोसै बायनानै जायाबा मोनजाया आरोना ओमफ्राय नै बेबो जोंहानि हायाव गायनाय आरोना बिना ओमफ्राय जोंहा खाना लायबाय ओमफ्राय आलुआबो जोंहानि हायाव गायनायमोन नालाय बेखौ लायबाय आरोना बेखौ मोनबाय बेखौ ओरैनो लायबाय जोंहानाव गायनाय नालाय आलु ओमफ्राय नै बिनखौथ' मोनजागोन र' ओंखाम संलायनोसै फुंनि ओंखामानो दंबावो आरोना एसे गोबाङैनो जानायफोरानो गद गैया नालाय बेयावनो खुवाबो बेयावनो खुवाबा सोलोफोर नायलांबाय थादो खर'आव बालाबो नाङा आरो सानांगौ मा दं सादोलाय एख' गैया सिंग्राखौ जाखांबाय ओमफ्राय दायो सा नागिरबा मजा सिंग्रा जानो हागौमोन ना सादो आरामसे ओंखामा मोनबायानो जोंहा ओंख्रि संबाय ओमफ्राय बिन एवनोसै होमबानो जाबाय बोरायबायथ' नै बिनखौ थाइनैसो बस'नानै एवना जानोसै थावदो स्रेमनो गोथावनो आरोना ओंखाम खरनाय बायदि आखाइजों बुसबानो जागोन आराम गोरलै आरामथार नै लोगोफोरनि बिनखौहाय एवबाय नै लोगोफोर सा लोंनोसै आं मोनसे हुदा दं आरोना एवफुनाय संफुनाय खावफुनाय टाइमावनो माने सा थाब्लाथाय लोङो आरोना संफुनाय गेजेरावनो नै बे सिंग्रा बे सा लोंना लानोसै आरोना दहायनि फुंनिनो सामोन आरो 哎呦我的妈！Oh, no. Tot mendak dongkai maslah. Angle siri kaman snagi demam. Badau dia nak snagi demam. Udah nu, kita peladu. Angke kita peladu nanti badau ni. Mission fail. Enggak. Pure itu. Sih nagi demam nang baru kai. Badau nagi demam. Mati saya sih. Kami saya sih. Saya baik. बिथाङा माने टट मोननानै दंखायो ओमफ्राय सिरि बादाव नागिरदोंलायो जायासै मोनजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो ओंखाम जानो लिंफैदों बेखौ जानोसै आरोना लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव बानायबाय थाला सब मोनजोब्बाय जानांसिगोनल' ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामना गालांदो मोजां मोनाखैब्लाबो लाइकखौ होना गालांदो आरोना लाइकखौ मोनबोला मोजां मोनो ओमफ्राय सोरबाफोर चेनेलाव गोदान नागिरब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो
बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावसिगोन दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय थिनदावबावोसो आरो बिदि थिनदावबाय थायोमोन